सोदोब चेनेल बा जोंनि बर' हारिनि PM सोदोब चेनेलाव बरायनाय थाबाय गोबाव दिन 6 days जाबाय 6 days 21 hours जाबाय भिडिअ होयैया माने सप्तासेखौनो हमना ला सप्तासे 7 days सप्तासे जायो नालाय दासिमबो जोंनि BTC आवहाय पलिटिकल पार्टी बा राजखान्थि बा बे माबाखौ लानानै दासिमबो जोबनो थाङाखै बेनि सायावहाय गोबां दावराव दावसि जागासिनो दङ आरो बिनि गेजेराव दाख्लै थांनाय समावसो जोंहा गोदान माने BTC नि चिफ मोनदोंमोन जेरै हमना ला मिस्टार प्रमद बर' सार दा बिथाङा समायखेरा लाखाबाय आरो बिनि गेजेराव डेपुटि चिफ महरैबो गबिन्द बसुमतारी सार बिथाङाबो समायखेरा लाखाबाय दा बिनि गेजेरावहाय दासिमबो जोबाखै आरो बिनि गेजेराव दा खामानिया जाफुंजोबनांगौ बा खामानियाव रानजानांगौ मावनाय दांनायनि सायावहाय माने ध्यान होनांगौ फकास होनांगौ बेबायदि जानांगौमोन गोबां जोंनि बर' हारिनि रायजो राजानि गेजेराव माखासे सुबुंफ्रा आंनियाव कल खालामहरो जे आदा बा फंबाय गोदोहाय समावहाय जेब्ला इलेक्शननि सिगां बा एबसुनि समावहाय ओरैबायदि खामानि मावगोन ओरैबायदि बुङोमोन दा माथो जेबोखौनो मावाखै आं बैसोर सुबुंखौ बुंहरनो सानो दा केस सोलिदों मिथिबायना केस खालामदों BPF पार्टिया UPPL पार्टी बा प्रमद बर' सारमोननि माखासे बे पलिटिकेलनि सायावहाय राजनितिखौ लानानै जेनेबा बिथांमोननि मथेब्ला बिथांमोनानो माने देरहानांगौ सिफ जानांगौ आरो बिथांमोनजोंनो जगाजग जानांगौ स' बेखौ लानानै गोबां दावराव दावसि जादों स' बिनि थाखायनो दिनै हाइकर्टआ माने बेवहाय अर्डार होदों दायो जेबो अफिसियेलि खामानि जिखिनि पलिसि दङ बिथांमोना UPPL हान्जानि जानानै जिखिनि मेनिफेस्ट'आवहाय पलिसिखौ लन्च खालामदोंमोन दा बैफोरखौ बिथांमोना दानो इमप्लिमेन्ट खालामनो हाया दानो बाहायथ'नो मोना होननानै अर्डार होदों दा बिथांमोना जेबोखौनो मोनाब्ला बाहायनो मोनाब्ला बिथांमोननिफ्राय दा एक्सपेक्ट खालामना मा लाब जेबो एक्सपेक्ट खालामनो हाया नोंथांमोना दायो मानो होनोबा दा बिथाङा चिफ जादों BTR नि चिफ बा BTC नि चिफ जादों बाट बिनि मिनिङा नङा कि बिथाङा दा पावार मोनदों लोगो लोगोनो आरो बिथाङा माने माबा मोनसे इमप्लिमेन्ट खालामनो हानाय बेबायदि नंथ'आ दायो नोंथांमोना निउस नायगासिनो दं जानांगौ निउसफोरावनो नुगासिनो दङ गुलाय गुजाय दासिमबो जोबाखै 24 डिसेम्बर दा गाबोन 24 डिसेम्बर जागोन गाबोन 24 डिसेम्बरावहायसो माखासे आरो रिजाल्ट ओंखारबावगोन कि हसायै बा ट्रुलि बा सैथोयै सरकारा सोर थामारगोन सरकारा सोर जामारगोन BPF हान्जा ना UPPL हान्जा UPPL BJP GSP जागोन ना BPF BJP GSP जागोन ना BPF UPPL GSP जागोन नङा होमबा दा डाइरेक्टलि बिनि गेजेराव माखासे पलिटिकेल राजनितिक इमोसनेल गोबां बाथ्रा सावरायनाय जादों आरोना आं बेखौ नोंथांमोननि सायाव बुंनि नोंथांमोनाबो नुदों जानांगौ आं बेयाव नोंथांमोनजों सावरायनो सानदों आंनि बाथ्राखौ आं बुंगोन नोंथांमोना नोंथांमोननि बाथ्राखौ लानानै बुंगोन बाट आं आंनि बाथ्राखौ लाना बुंगोन दा माखासे बाथ्रा बेवहाय खोनानो मोनदों 24टा सिट जोंहा UPPL हान्जायाव दं होननानै बुंनाय खोनादों आरो लोगोसे नैबेयावहाय मा होनो 16टा सिट BPF पार्टियाव दं होनना बुंनाय खोनादों मानो होनबा BPF निफ्राय सासे सुबुङा गाबाय UPPL हान्जा बा बिसोरजों माने जय जाहैबाय दा माखासे बाथ्राया ओरैबायदि दावराव दावसि जागासिनो दं कि माने इमोसनेल माखासे बाथ्रा लादों दा आं बे बाथ्राखौ नोंथांमोननि सायाव माखासे रोखायै बुंनो सानदों आरोना दा हारिनि बा जातिनि बा एरियानि खामानि मावनो सानदोंब्ला बेवहाय एसे एनै सेक्रिफाइसआ खालामखानांगोन आरोना दा दिनै समायखेरा लानाय हिसाबै दा मिस्टार प्रमद बर' बिथाङा चिफ जाहैबाय नङा होमबा दा बेवहाय केस होनांगौनि जोंहा गोनांथि दंबावोमोन जानो बे मोनसे साननाय बाथ्रा आरोना दा बेखौ लानानैनो दा आरो मोनसे बाथ्रा बुंबावबाय कि बयबो रिजनेल पार्टी लकेल पार्टी जेसेबांखिनि दं बिथांमोनखौ मोनसे जुथुम खालामनानै मोनसे इउनिट खालामनानै मोनसे सरकार दानांगौनि गोनांथि नैबे बाथ्रा मोनसे जालायबाय स' बेफोरबायदि जुदि जायोमोनब्ला अब्ला जों सिगाङावनो मावनांगौमोन आरोना दा बोराबलायनायाथ' जाखागोनखा नङा होमबा बोराबलायनाय जागोन जाया दा बेसेबांबा समनिफ्रायनो गावबागाव पार्टिखौ लानानै गाव मोनसे हारसिङैनो पार्टी बा मोनसे सरकार दानो हागोन बेबायदि थांखि लानानै मोनफ्रोमबो पार्टिया माने थांखि लानानै मोनसे सरकार दानो हागोन साननानै बयबो माने नाजादों बयबो खौसेथियै माबा खालामदों जुजिदों दा BPF पार्टियाबो हारसिङैनो जुजिदों नङा होमबा जुजिगोन ना जुजियाखै रायजो राजाफोर नोंथांमोना नुदों गोबांनो बेलट बक्सफोरखौबो माने खावनानै बा अबेबा दुमदाखाल खालामनानै गावलायलायनाय सिलाय फायारिं खालामलायनाय जालायलायदों नङा होमबा दा BJP पार्टियाबो हारसिङैनो मोनसे सरकार दानो हागोन साननानैनो बिथांमोनाबो गोबां माने खामानि मावफैबाय हरखाबैनो मास मोनसे मोननैनि गेजेरावनो आरो UPPL पार्टियाबो हारसिंनो सरकार दानो हागोन 20 बा 21 बे 26 बा 32 बेफोरबायदि सिट 36 बेफोरबायदि सिट मोनगोन होननानै माखासे गोबां बयबो नाजादों आरोना बिनि बेलायाव
रिजाल्टखौ नोंथांमोना नुबाय 17टा सिट मोनदोंमोन बिपिएफआ एबा 12टा सिट मोनदोंमोन इउपिपिएलआ 10टा सिट मोनदोंमोन सरि जोंहा बिनि गेजेरावहाय 9टा सिट मोनदोंमोन माबाया मा होनोमोनलाय बिजेपिआ आरो मोनसे सिट मोनदोंमोन जिएसपिआ आदार्सखौ मोननैखौनो हमना लाबाय नङा होमबा मोननैखौनो हमना लाबाय माने कंग्रेसखौ हमना लायोबा मोनसे आदार्स जाहैबाय नङा होमबा स' आं कंग्रेसखौ बेखौ जों दाजाबनानै आदार्सआव हमनानै लाबाय जिएसपिखौ आं मोनसे सिंगेलाव दोनबाय स' बे हिसाबै नायोब्ला 40टायाव थांबाय थ' 40टानि गेजेराव दायो बिजेपिजों इउपिपिएलजों मोनसे सरकार दागोन होननानै बिथांमोना जिएसपिजों ज' जानानै मोनसे एप्लिकेसन बा बिथांमोना आर'ज गाबज्रिलायनानै प्रे खालामलायनानै बिथांमोना मोनसे इउनिट जाबाय बे मोनसे इउनिट जाबाय दा बिनि गेजेराव जेब्ला समायखेरा लानोसै समावहाय होमबा बै समावहाय मानोथो डाइरेक्टलि माने सरकार दानोसै जोङो जयैनो रिजनेल पार्टिया दानोसै होननानै मानोथो जोङो खौसेथि जालायलाया रायजो राजाफोर जों बेफोरबायदि जालायनांगौ मोनसे समावनो बे समाव समायखेरा लायनि सायावनो जोङो बयबो दैदेनगिरिफ्रा जमायै रायज्लायनांगौमोन आरो बिनि सायावहाय नोंथांमोना मा सानो दा माखासे इमोसनेल बाथ्रा बाहायनाय जागोन ना जायाखै नोंथांमोननि मथेबा दा आं सिटखौ नागारगोन बा ओमफ्राय आरो प्रमद बर' साराबो हारसिङै दा मा बुंनो हानो नङा होमबा दा बिथांमोनाथ' बिजेपिजों बा जिएसपिजों ज' जाखाबायानो इउनिट जाखाबायानो दा समायखेरा लाखाबायानो गासिबो समायखेरा लाखाबायानो गासिबो जाखानानै दा बेयावहाय माबोरैथो जोङो बेफोरबायदि आरो बुंबावनो आरोना दा हारिनि मोनसे खामानि मावनो सानदोंब्ला जायगानि मोनसे डेभेलपमेन्ट लुबैदोंब्ला आंनि मथेब्ला जि जालांबाय बेखौ जाहैनायानो साबसिनसै आंनि मथेब्ला आरोना नोंथांमोना मा सानो दा साप'ज हमना ला बिटिसिनि चिफ महरै जुदि प्रमद बर' बिथांखौ सायख'नायानो जाखाबाय मोनसे प्रग्राम खालामनायानो जाखाबाय बिनि गेजेराव नोंथांमोना मा सानो जुदि बिटिसिनि चिफ महरै जाय मानसिया गसंबायमोन जाय मानसिया जिरायखाबायमोन जाय मानसिया खामानि मावनो थिरांथा सानबासो जाबाय 6 दिनसो जाबाय बिथाङा गिदिंगासिनो दङ 6 दिनसो जाबाय बिथाङा गिदिंगासिनो दं मानि थाखाय बिटिसिनि हालामाव मा डेभेलपमेन्ट जागासिनो दङ बै मासिखौ लानानै एसे नायगिदिंगासिनो दङ दा बैबायदि मानसिया जुदि बिटिसिनि चिफ बे बिबाननिफ्राय जुदि ओंखारनानै माने जुदि गुबुना जुदि चिफ जायोब्ला बेसेबां साननो नोंथांमोना बेबायदि जाथायखौ जाजानो लुबैदों नामा दा बिथाङाबोथ' प्रमद बर' बिथाङाबोथ' सासे बर' हारिनि गोबां सान्थौगिरि बा दैदेनगिरि नङा होमबा दा बिथाङा एबसुनि प्रेसिडेन्टमोन बिथाङा नङा होमबा फर्मार प्रेसिडेन्ट जाहैबाय दा बिथांनि खामानि मावनाय दांनायखौ नुनानै पिपल पार्टिनि माखासे माने दैदेनगिरिफ्रा मेलेमजिबिफ्रा बिथांखौ सायख'बाय मा हिसाबै प्रेसिडेन्ट हिसाबै बिटिसिनि चिफ जागोन हिसाबै स' बिनि गेजेराव बिथांनो जेसेबांखिनि भट होबाय बिनि भट होनायनि गेजेराव इउनिट जानानै बिजेपिजों प्लास जानानै बिथांमोना माइन्ड मोनसे खालामनानै बिथांमोना मोनसे सरकार दानो नाजाबाय थ' दानो नाजानायाव आरो माखासे हेंथा जाबावगासिनो दं आरोना दा बिनि गेजेराव जोंनो सिटखौ बिटिसिनि सिटखौबो नाङा जाहैबाय दा साप'ज हमनानै ला नैबे गेजेराव जुदि बिटिसिनि सिटखौ जुदि हाग्रामा महिलारिनोबो नाङाब्ला अब्ला बिटिसिनि चिफ महरै जाय गसंनानै दङ माने इउपिपिएल हान्जानिफ्राय प्रेसिडेन्ट महरै स' होमबा बिथांनो जुदि नाङाब्ला मानोथो केस होलायनांगौ गोनांथि नङा होमबा आंनि मथेब्ला केस होनांगौनि गोनांथियानो गैलामोन नङा होमबा मानोथो केस होबावनांगौ दा जुदि बिटिसिनि चिफ महरै जाय प्रमद बर' बिथांखौ सायख'नानै बिजेपि हान्जानिफ्रायबो होखाबाय जिएसपि हान्जानिफ्रायबो जेबो आपत्ति गैयामोन बिनि गेजेराव होमब्ला 12टा सिट लानानै जाय चिफ जाबाय मिस्टार प्रमद बर' बिथाङा दा बिथांनि सायाव मानोथो केस बा बिथांनि पार्टिनि सायाव मानोथो केस होबावनांगौ जुदि जोंहा माखासे पार्टिया जुदि चिफ जानो लुबैयामोनब्ला स' आं बे मोनसे कनफिउजन मोनदों आरोना ओंखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव लाइभ फैबाय नोंथांमोना मा सानो बेखौ नोंथांमोननि सायाव आरोना आं आंनि गोसोनि बाथ्राखौ आं नोंथांमोननि सायाव बुंदों दे बे आंनि बाथ्रासो आंनि व्यक्तिगत बाथ्रा आरोना आं माने बुजिनो मोनाखै आरोना ओरै माने चिफबो जानो गोसो चिफनि बिबानखौबो एंग्लायबाय आरो लोगोसे केसबो होबाय आरो आं बुजियासै आरोना रायजो राजाफोर माने बे बाथ्राखौ आं माने नायबाय थायो सानफ्रामबो आं भिडिअसो बानायथ'नाय जाथ'वाखै आं बेलेग खामानियाव खारदिंगासिनो दंमोन नालाय जायनि जाहोनाव आं भिडिअ बानायनायनि टाइमखौ होनो हायाखै रायजो राजाफोर आं गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ निमाहा बियो बिनि सायावहाय बाट माने आंनि मथेब्ला जि जाबाय सरकार जानानै थांबाय बा माने इउनिट जाबाय बे हिसाबै जोङो बेखौ सापर्ट खालामनाया गाहाम नोंथांमोना मा सानो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय सोरखौ सापर्ट खालामगोन नोंथांमोना बिपिएफ इउपिपिएल बबे मोनसेखौ सापर्ट खालामगोन नोंथांमोना बबे मोनसेखौ सापर्ट खालामगोन रायजो राजाफ्रा नोंथांमोना बिजेपिना चिफ जाबा थैदो बर'फ्रा एबार बिजेपिनाथ' चिफ गैयाना दा बिजेपिनिफ्राय माने इउपिपिएलनिफ्राय चिफ महरै माने प्रमद बर' बिथांखौ होबाय आरो डिपुटि चिफ महरै माने माबाखौ होबाय गबिन्द सारखौ अब्ला बिनि गेजेराव मा एसेबां आं बुजियासै माने दा जाय बै समावहाय प्रमद बर' सारमोनहा मोनसे रिजनेलैनो मोनसे दैदेनलांसै सरकार दालांसै बेबायदि बाथ्राखौ आं बुंनायखौ खोनानो मोन्दों आरो बिनि गेजेरावहाय
बिथांमोनहा बै समावहाय पलिटिकेलनि राजनितिक भाबैखै माने नायदोंमोन जाहैदों दा बिथांमोनहा बुजिबाय खोमा ओमफ्राय बिनि गेजेराव दा गोबां एसे लेट जानाय बायदियानो जाहैदों आरोना आं नुनाय मथे आरोना आंबो नुनाय मथे आंबो बेखौनो बुंगोन एसे लेट जानाय बायदियानो नुनाय बायदि मोनसे मानो होनोब्ला जाय पार्टिया जों जुगाजुग जाखाबायानो दा जाय पार्टिजों सरकार दानाय बायदि जाखाबाय दा बैसोर बायदि पार्टिखौ एंग्लायनानै डाइरेक्टलि नागारनानै लिभ खालामनानै डाइरेक्टलि बिपिएफजों स' बिपिएफ दा आरो बिनि गेजेरावनो जुदि इउपिपिएलआ जुदि बिजेपिखौ नागारनानै जुदि बिपिएफआव जइन जाबाय अब्ला बै ओइदिनखालिनो अब्ला बिपिएफजों बिजेपिजों जइन जाफिनबाय अब्ला बिपिएफआ हारसिं जाबाय होमबा बिपिएफआथ' सरकार गैला होमबा बिपिएफ बिजेपि सरकार जासिगोन बेफोरबायदिबोथ' प्लेनिं खालामनाय माबानि हागौना माबा मोनसे बयबो गियोना माने बयबो पार्टिया गावबागाव मेम्बारफोरखौ लानानै फिउचार थायो बिसोरनि थांखि बिसोरनि साननाय हनायखौ सापर्ट खालामनांगौ दा बेयाव रोंगोरा साराबो माखासे बाथ्रा बुंबाय जे बिथाङा जे माने बिपिएफ हान्जानिफ्राय हाग्रामा महिलारि सारा इउपिपिएल हान्जाखौ गाबोननि दिनावहाय मदद खालामनांगौ आरो बिनि गेजेराव दायो माने प्रमद बर' बिथाङा बुंबाय गोबां माने समसिम जोंबो बेखौनो नाजाबाय थादोंमोन बाट गुबुन माने पार्टिजों दा जइन जाबाय दा बे हिसाबै गोबां लेटआनो जाहैबाय नङा होमबा गोबां लेटआनो जाहैबाय दा नैबेयावहाय केस होदों दा केसबो होबाय आरो लोगोसे मोनसेथिं प्रस्ताब माने मिडियायावहाय बुंबाय कि जोंजोंनो सरकार दाफाथोंसै जोंजोंनो माथोंसै नङा होमबा जोंजोंनो ज' जाथोंसै रिजनेल पार्टिया गासिबो खौसेथि जादों जिएसपिआनो जा इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा बे रिजनेल पार्टियानो जयै जाथोंसै नेसनेल पार्टिजों दाजाबा एसे मानसि प्रब्लेम जागोन नङा होमबा बे बाथ्राखौ बुंदों बाट बे समावहाय जेब्ला रिकुवेस्ट खालामदोंमोन होनबा बै समाव माने एक्सेप्ट खालामलायासै आं बेखौ माने एसे गोनो गोथो मोनबाय थादों आरोना रायजो राजाफ्रा गोबां माखासे कमेन्ट होदों आं नोंथांमोननि सिगाङाव बे बाथ्राखौनो सोंनो सानदों नोंथांमोना सोर पार्टिखौ देरहाजानो बा सोर पार्टिखौ सरकार दाजानो लुबैदों नोंथांमोना बिपिएफखौ सरकार दाजानो लुबैदोंना ना इउपिपिएलखौ सरकार दाजानो लुबैदों नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन जोंनि बे बिएम सोदोब चेनेलनि बे लाइभआवहाय आं दा नोंथांमोनजों लाइभै रायज्लायगासिनो दङ स' नोंथांमोना दायो कमेन्ट खालामनो हागोन बेयावहाय गोबां मानसिफ्रानो कमेन्ट खालामदों सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफ दा आं बेवहाय रायजो राजाफोरा नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंनो सानदों आरोना दा मोनसे बाथ्रा जुदि खौसेथि जानो लुबैदोंब्ला दाबो डाइरेक्टलि इउपिपिएलजों थांनानै जइन जाहैथां खौसेथि जानो हायो दा माने बा बिजेपिजों थांनानै बा बयबो नांगौबा जयै जानानै मोनसे सरकार दालायदो रिजनेल पार्टि हिसाबै दा मोनसे हिसाबै 21टा सिट नांगौ मोनसे सरकार दानो थाखाय नङा होमबा 21टा सिट नांगौ मोनसे सरकार दानो थाखाय दा 21टा सिटआवहाय नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन इउपिपिएलआवहाय 12टा सिट दङ बिजेपिआवहाय 9टा सिट दङ 21टा जाखाबायानो आरो बिनि गेजेरावहाय आदार्सआव मोननै सिट जुदि जायोबा होमबा बेसेबां जाखो 23 आरो जुदि बिपिएफनिफ्राय सासे सुबुं थाङोब्ला 24टा सिट बा 24टा सिट इउपिपिएलनि आखायाव दङ बा बिजेपिनि आखायाव दङ अब्ला बे हिसाबै दा बिथांमोना देरहाना दं गाबोननि दिनाव मोनसे फाइनाल रिजाल्ट फैगोन आरोना दा बेवहाय गोबां खामानि मावनो नाजादों बिथांमोना बाट दायो हाइकर्टआव केस होनाय लोगो लोगोनो केस फाइल जानाय लोगो लोगोनो दा बिथांमोनखौ जाय मानसिफ्रा माने जाय पार्टिया माने सरकार दादों बा प्रमद बर' सारमोनहा दा बे बिटिसिआव खामानि मावनांगौ जिखिनि दंमोन बेखौ दा बिथांमोना मावफुंजोबनो हाथ'नाय नुवाखै मानो होनोब्ला केस होना दोनदोंना दा माखासे पलिसि दङ बे पलिसि हिसाबै बेखौ नुथ'वाखै मानो होनोब्ला खामानिखौ मावनो मोनथ'वाखै मानो होनोब्ला बेयाव केस होनानै दोनबाय नालाय स' आं माने बेवहाय बे बारा इसेबां माने गुलुं गुजुं जानो गोनांथि गैया आंनि मथेब्ला आरोना दा बिटिआरनि चिफ हिसाबै बर' मानसियानो जाना दङ डिपुटि चिफ हिसाबै बर' मानसियानो जाना दङ इएमफ्रानो गोबां बर' मानसियानो जाना दङ नङा होमबा गोबां मानसियानो जाना दङ आरो बिनि गेजेराव दायो गावजों गावनो लेंलायलायदों मोनसे पार्टि दाखाबायनो गभर्नमेन्ट आरो बिनि गेजेराव जुदि माने बिपिएफ पार्टिजों गभर्नमेन्ट दायोब्ला अब्ला ओरैहाय लाजि फोनांनाय जागोन जाया प्रमिस मिन्स प्रमिस समायखेरा लानाय मिन्स समायखेरा लानाय नङा होमबा थ' बेवहाय बिथांमोना सरजाबहैफानो हागोन बाट रिजनेल पार्टियाथ' बिथिं फैबा एसे प्रब्लेमथ' जागोन ना लासिंसिं जागोन नङा होमबा लासिंसिं जागोन जाया आंनि मथेबाथ' सानो आरोना लासिंसिं जागोन दा नोंथांमोनानो सानना लादो दानाबा आंनि बिनानावखौ आं सापस हमना ला आंनि बिनानावखौ बे सासे सेंग्रानो हरनो आङो खुगा थिखाबायानो बे मानसिया मोजाङानोखा नङा होमबा सापस हमना ला मोजाङानोखा आं बिनो रादाय होखाबायानो आं बेजों कर्ट मेरेज बा बायदिसिना खालामनानै होखाबायानो दा बे कर्ट मेरेजखौ सिफायनानै सासे मानसि माहाजोन बा माबा मोनसे ओरैबायदि नुनानै आं बिथिं थाङोब्ला बे ओरै सासे जायखौ आङो माने बिबोनां जायखौ माने आंनि हिन्जाव माने आंनि फंबायनि माने आंनि बिनानावनि
हौवा आं जायखौ सायख'बाय बेखौ दा बेखौ गारहोनानै गुबुन आं लाहोबा बै मानसिया लाजि फोनांनाय जागोन जाया बै मानसिखौ लाजि फोनांनाय जाया होमबा बेबोथ' मोनसे लाइफ बेबोथ' मोनसे संसार नंगौना नङा लाजि फोनांनाय जायोना थिग बेबायदिनो ब्रा दा बेखौ बुजिदोंब्ला नैबे बाथ्रायाबो सेमानो जागोन बायदि मोनदां नोंथांमोना बुजिब्ला आंनि मथेब्ला आरो आंनि बुजिनाय मथेब्ला आं बे बाथ्राखौ सेम मोनदों आरोना नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिला बाट आंनि बाथ्रा बा आंनि बुंनाय बाथ्रा एबा बेनि सेमानो आरोना जेरै नोंथांनि बिनानावखौ बे मानसिजों हाबा जाहोनानै दा बिदों बिबानखौ होखाबाय बेनो नोंनि हिनजाव जाहैबाय बेजों संसार जानायखौ नोंनि हिनजाव होननानै बेखौ संसार जादो होननानै बेखौ नोङो बेनो होखाबाय नों बेनो आखाइ होखाबाय दा बिनि गेजेराव बेखौ गारहोनानै नों बेनोथ' हरनो हानाय बिथ' मोनसे बिजनेस नङाना नङा होमबा बिथ' मोनसे बिजनेस नङाना पलिटिकेलखौ माखासे सुबुंफोरा बिजनेस महरै लायो बाट बिजनेस महरै लानो नाङा पलिटिकेला मोनसे ससियेल सार्भिस मिथिबायना समाजारि खामानि मावनाय हारिनि बा जायगानि डेभेलपमेन्टनि खामानि थाखाय खामानि मावनाय आं बेखौ सानो आरोना आं बेफोरबायदिखौनो सानो दा पलिटिकेलखौ राजनैतिक पलिटिक्सखौ बुजियालै नोंथाङा पलिटिक्सआ मा नोंथाङा बुजिया आं मथेब्ला बैबायदि पलिटिक्सखौ बेबायदि पलिटिक्स हिसाबै लाना थांनो नाङा आरोना पलिटिक्सखौ बिजनेस हिसाबै लाना थांनो नाङा आरोना पलिटिक्सखौ मोनसे समाज सिबिनाय हिसाबै लाना थांनांगौ आंनि मथेब्ला दे आंनि गोसोआ बुङो आरोना आंनि गोसोआ बुङो पलिटिक्सखौ मोनसे पावार लानानै बै पावार गोहोखौ लानानै माने समाज सिबिनायखौ बाहायनांगौ आरोना दा बेवहाय जुदि जोंहा हाग्रामा सारा जुदि गावनि बिबानखौ एंगारनानै गावनि बिबानखौ गारनानै जुदि माने आं बिटिसिनि सिट बा आं सिटखौ नाङा दा बिथांमोना नैबे प्रमद इउपिपिएल सारमोनाथ' इउपिपिएलनि पार्टिया बा बिजेपिया बिसोरथ' सरकार दानो थांगासिनो दङ दा बिथाङा आं सिटखौ नांला होननानै बुंलायलायनाय हिसाबै आं माने बुजियासै आरोना दा माने बिथांमोना जुदि जइन जानोबा जाबानोथ' जायोना आंनि मथेबा आंनिबो रिकुवेस्ट आरोना खौसेथि जानांगौ माने खौसेथि जाजोबनांगौ आरो खौसेथिया बेनो कि जाय मानसिजों दायो माने ओरैबो नुकसान जाया माने ओरैबो माने असनमान जाया ओरैबो असनमान जाया माने दा रिजनेल पार्टी हिसाबै जाय रुलिं पार्टी हिसाबै बिथांमोना मोनसे माने रेसपेक्ट बा मोनसे एप्लिकेसन बा मोनसे आर'ज होदों बे हिसाबै आं नोंथांमोनखौबो बुंनो सानो नोंथांमोना डाइरेक्टलि पिपल पार्टिजों जइन जाहैदों जुदि पसिबोलब्रा आरोना जुदि जाथावनाब्ला बेबायदि जानो हाथावनाब्ला अब्ला इउपिपिएल पार्टिजोंनो जइन जाहैदो नङा होमबा आंनिबा आरोना मानो होनब्ला बैखौथ' दा जइन जाखाबाय सिफ जाखाबाय ओरै थोरै गासिबो समायखेरा लाखानाय जाखाजोब्बाय दा बेखौथ' सिफायनानै ओरै फारसेथिं फैनाय बे बिराद कनफिउजन आरोना ओरैनो लाख थाखा थांखाबायानो नङा होमबा थ' बेवहाय माने जेरै ना मावाया जेरै दै खमावहाय जेरै गोब्राबनाय बायदि ओरै मावा जायोना ना मावाफ्रा बिदि जाया होमबा थ' बेबायदि सिस्टेम बाथ्रा बाहायलायनायसो जादों आरोना आंनि मथेब्ला दा बेवहाय जोंथ' मा बुंबावनो आंनि गोसोनि बाथ्राखौ आं बुंबाय नोंथांमोननि बाथ्राखौ बुंदो कमेन्टनि दारै नोंथांमोना सोरखौ सापर्ट होगोन सोरनो भट होगोन नोंथांमोना स' माने भटखौथ' होखाबायानो दा बे खेथ्रआव आरोना गाबोननि रिजाल्टआवहाय सोर सरकार दामारनांगौ दा मानसिफ्रा मोनसे बाथ्रा बुंदों कि रायजोजों रायजो रिजनेलजों रिजनेल सरकार दालायनांगौ रिजनेलजों रिजनेल सरकार दालायनांगौ येस डेफिनेटलि आं बुङो बेखौ एक्सेप्ट खालामथारनांगौमोन नङा होमबा बाट बै समावसोमोन दाथ' बारबायना बिराद गोजान बारबाय नाबाय ओंखारनाय खानस्रिया हाबनो रोङा बेबायदि सिस्टेम आरोना ओंखारनाय खानस्रिया हाबनो रोङै सिस्टेम बायदि जानानै थांबाय आरोना दा मोनसे खोथाया बेनोखि नैबे मोनसे स्टेसन अके बे मोनसे स्टेसन बे स्टेसननिफ्राय ट्रेना बारग'नानै थांखाबाय अके दानाबा बे स्टेसनावनो फैफिनबावनांगौमोन होमबा बे स्टेसननिफ्राय बे स्टेसन समावनो बिथाङा ओइथिं एसे थांनानै जायबो ओरै गिदिंनांगौ नालाय नङा होमबा गिदिंनांगौ नालाय जेनेबा बैथिं थांनांगौ नालाय बै मोनसे लामाथिं थांनांगौ नालाय स' बे मोनसेथिं जाय बिपिएल पार्टि दङ नैबे फारसेथिं इउपिपिएल दं दा इउपिपिएलआ बैथिं थांखाबायानो बै थांनोसै समावनो हमथानांगौमोन आरोना बा रायज्लायनांगौमोन आरोना दा बेथ' थांनानै सय बे मोनसे माने स्टेसन मोनहैबासो गिदिंनो हागोन ना दा बै मोनसे स्टेसन मिन्स बै मोनसे इलेक्सन आं बुंनो थांदों बै मोनसे स्टेसन मिन्स बै मोनसे इलेक्सन जायैसोन बे होमबा बै 5 बोसोरनि उनाव जाहैबाय दा बे पार्टिया बै मोनसे पार्टिजों ओंखारलांखानानै बै स्टेसनावसो बेखौ चेन्ज खालामनो गोसोबा जेरै हमना ला बिजेपिया बिपिएफजोंमोन दा बिपिएफखौ नागारनानै बिजेपिया इउपिपिएलजों फैबाय दा बेबायदि सेम आरोना दा बेबायदिनो बै मोनसे माने स्टेसनखौ नागारनानै बै स्टेसनसिम सहैबासो बिनि उनावसो नैबे माने गिदिंफिननो हागोनखौ आं सानदों आरोना दा बे समावनो बिथांमोना नैबे स्टेसनाव दं नालाय स' बै स्टेसनखौ होसोफानायावहाय बिथांमोना दा चान्स दं आरोना मानो होनबा बै गिदिंनोथ' मोनसे मोनलाना स्टेसन मोनफ्रोमबो जायगायावसो गिदिंनो थाखाय खाबु थायोना नङा होमबा दा बै मोनसे स्टेसनखौ मोनबासो गिदिंनो मोनगोन ना नङा होमबा उल्था माबा जाया होमबा स' बेबायदि सिस्टेम आरोना आंनि साननाय मथेब्ला बेजों रुजुदों आरो नोंथांमोना मा सानो बे नोंथांमोननि बाथ्रा दा आंनि हिसाब मथेब्लाथ'
गावजों गाव सापर्ट खालामलायनांगौ गाबोननि गेजेराव जिखिनि रिजाल्ट फैगोन बेखौ फुजिलायनांगौ दा नोंथांमोना जुदि बिपिएफखौनो सरकार दाजानो लुबैदोंब्ला येस डेफिनेटलि बिपिएफखौ बुंबानो जाबाय कमेन्टआवहाय जुदि इउपिपिएलखौ सरकार दाजानो लुबैदोंब्ला नोंथांमोना इउपिपिएलखौ सरकार बुंबानो जाबाय मानो होनोब्ला इउपिपिएलाथ' दा सरकार जानाय जाखाबायानो बाट बे इमोसनेल बाम सौलायनाय जे सिट नागारलायनाय बाथ्राखौसो लानानै एसे मानसिफ्रा एसे बुजिया जादों आरोना औ माथो हाग्रामा सारा माने सिटखौनो नागारलायबाय ओमफ्राय माब्रैथो ओरैबायदि बाथ्रा जाहैदों आरोना दा आं बे बाथ्रा बुंनो थांबा ओरैथ' प्रमद बर' सारा चिफ हिसाबै जाहैखाबायानो नङा होमबा प्रमद बर' साराथ' चिफ हिसाबै जाहैखाबायानो दा बे हिसाबै बे बाथ्रायावहाय आं चिफखौ नागारलायगोन बेबायदि बाथ्रा बुङोब्ला एसे कनफिउजन जायो आरोना आंनि मथेब्ला जोंहा हाग्रामा सारा खौसेथि साननानै माने बै जाय मानसिया दा जाय पार्टिया दायो सरकार दागासिनो दं बिसोरजोंनो जइन जाहैनाया आंनि बिराद मोजां जागोन आरो मानो होनोब्ला बै नेशनेल पार्टि बिजेपिखौ जुदि नागारबोयोब्ला इनसाल्ट खालामनाय जागोन आरोना मोनसे इनसाल्ट बिराद गिदिर इनसाल्ट खालामनाय जागोन फिउचाराव बै इनसाल्टनि थाखायनो बै इनसाल्ट खालामनायनि थाखायनो फिउचाराव बै नेशनेल पार्टिया जोंनि बिटिआरखौ गाग्लोबजोबोब्ला अब्ला सोर बासायगोन बिनिफ्राय बे इनसाल्ट खालामनायनि थाखाय सोर बासायगोन बेनि रेसपन्सिबिलिटिया सोरनाव थागोन बिनि रेसपन्सिबिलिटिया सोरनाव थागोन जुदि दाबायदि समावहाय इउपिपिएल पार्टिया जुदि बैसोरखौ नागारनानै बिपिएफआव जइन जाफैयोब्ला अब्ला बै समावहाय जेब्ला बिजेपि पार्टिया जुदि फुरा बिटिआरखौ जुदि गाग्लोबजोबनानै सरकार दानो थाखाय नाजाथारोब्ला जुदि हाथारोब्ला बै समावहाय अब्ला इउपिपिएलखौ सरकार माने लाया बिपिएफखौबो सरकार लाया होमबा बैनि रेसपन्सिबिलिटिया सोरनाव थागोन बे बिटिआर दैदेननायनि उनाव गेजेरावहाय माने मोनसे प्रब्लेम क्रिएट जायोबा बै नेशनेल पार्टिनिफ्राय जुदि प्रब्लेम क्रिएट जायोब्ला उनावहाय बिसोरनि आर'जफोरखौनो जुदि लायाब्ला बिनि फिथाइखौ बिनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर मानिगोन बा सोर गनायना लागोन बेखौ बुंलाय सोरबा बुंनो हागोन ना सोरबा गनायना लानो हागोन ना बेखौ रेसपन्सिबिलिटिखौ बे मोनसे आरोना बिराद गिनो गोनां ओरैबो माने ओंखारनाय खानसे हाबनो रोङा बेखौथ' बयबो मिथिखायो बे सिस्टेमैनो जाहैबाय आरोना रायजो राजाफोर स' गोजोन मोनाबिलि रायजो राजाफोर नोंथांमोना आंजों लाइभ थाबाय गोबां सम आं नोंथांमोननि सिगाङावहाय रायज्लायबाय गोबां सम आरो नोंथांमोना सोरखौ सरकार जानो लुबैयो प्लिज नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो खेबसेबाव निमाहा बिनाय थायो आं भिडिअ बानायनाय जायाखैमोन साननैसो बाट आं गेजेराव माने खामानि मावनाय जादोंमोन 6 days 22 hours जाहैबाय आं भिडिअ होयैया बा दिनैनि गेजेराव गाबोन रिजाल्ट आरो बिनि गेजेराव आं माखासे सुबुंफोरखौ इमोसनेलि माखासे बाथ्रा मिडियायावहाय बाहायनाय नुनो मोनगासिनो दङ माने बेनि थाखायनो आङो बाथ्राखौ सैथोखौ नुनानै माखासे बाथ्राखौ सान्थौखौ नुनानै आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय रायजो राजाफोर स' खुलुमनाय थाबाय जै रायजो राजाफोर जोंनि बर' हारिनि माने रायजो राजाफोरखौ खौसेथियै आं बुजिजानो लुबैयो बयबो खौसेथियै बुजिलायनांगौ ओरैबो नायनांगौ दा जाय नेशनेल पार्टिखौ माखासे सुबुंफोरा सुखुवाखै बेबायदि नेशनेल पार्टियानो दिनै बिटिआर एकर्डखौ एग्रिमेन्ट खालामबाय बिटिआर एकर्डखौ एग्रि खालामबाय आरो बे बिटिआर एकर्डआ सोरनि थाखाय जादों नरेन्द्र मदि माने बिजेपि पार्टिनि दारैनो अब्ला बै नरेन्द्र मदि बादि बिजेपि पार्टिखौ बोरै एसेबां मुगैथावना बाथ्रा बुंनो हागोन नङा होमबा बे मोनसे सानथावना बाथ्रा खुलुमबाय जोंनि बर'नि रायजो राजाफोर थेंक इउ स' माच रायजो राजाफोर सरि मोनसे बाथ्रा स' क्रिसमास फैगासिनो दङ स' गासैनिसिमबो हेपि क्रिसमास गाइस स' नोंथांमोना रंजा खुसि खालाम नैबे बर'दिनावहाय आंबो गाबोनहाय उदालगुरियाव थांगोन गाबोन 8थासो 9थासोआव थांगोन आङो माने उदालगुरियावहाय स' क्रिसमास बयनिसिमबो गोसो गोथारै खुंनो थाबाय खुलुमबाय